हाय लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना गासिबो मोजाङै दं ना आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिनै आं गोदान भिडिअ मोनसे लाना फैदों लोगोफोर गवायाव आं थायो नालाय आङो माने गामिनि बायदि बुस्थु मोनसे जानो साननानै माने मैगं जानो साननानै आं गायना लादोंमोन बे माने रेडि जाबाय दिनै आं माने एकदम बयलार बेदरजों माने अनला जानो सानदों आरो ना बे मा बुस्थु नोंथांमोना नायलांदो थामनेलाव नायनानै बुजि मोनबाय जानानै नोंथांमोना स' थेवब्लाबो नायलांदो आं मा मा रेडि खालामना नायदों लोगोफोर नोंथांमोन आं बेक केमेराजों देखायनो सानबाय नोंथांमोन नायदो मा मा रेडि खालामदों आं स्पेसियाल दिनै आं बिराद गोजोन आरोना मोनजासिगोनखाय माने जाय फिथाइखौ आङो मोनजाथों होननानै गायदोंमोन बिफांखौ बे बिफाङा माने दिनै साक्सेस जादों आरोना स' दिनै आङो जानोसै नायदो नोंथांमोना माबोरै सङा नायलांबाय था आरो जोबजासे आरो चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव थेंक इउ स' माच नायलांबाय था नै लोगोफोर आङो मा बेबस्था खालामना लादों ना गोरान फोरानदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बेबो रानखांबाय ओमफ्राय नै आंनि गायनाय दंफाङा देरबाय दिनै लाइ मैगं लोगोफोर गवायाव लाइ मोनजाया लोगोफोर बेखौ गोसोआव लाखि सोरबाफोर जुदि गाव पार्सनेल गायनानै लायोबासो मोनजायो आरो ना नै ला एसे देरबाय आरो ना ओमफ्राय बिथिंबो दंबावो लोगोफोर बिथिंबो दोङो नै ला बिथिंबो दोङो ओमफ्राय आरो बिथिंबो दोङो लोगोफोर हारसिं आरोना आं हारसिं गायनाया दै बेफोरो आं रुमावबो हारसिं थायो दासान्दि ओमफ्राय नै ला बेखौ अनला जागोन आरो दिनै बेदरजों लोगोफोर नायदो आंनि भिउसखौ रुमनि नैथिं तैयारि आरो गायबाय थादों आङो बिथिं गोदान गायबावदों आरो ओमफ्राय दा बेखौ खागोन आरो दाइसे दाइनै खालांसै खानो हानायखिनिखौ गिदिरखौ खननैसो जाखांबाय आङो भाजा एवनानै ओमफ्राय आरो बाथोनबो देना जाबाय ओमफ्राय बिथिं गायबावदों आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि रुमखौबो नायदो लोगोफोर नै आंनि रुमा बेनो बिराद गाज्रि आरो रुमा ना हारसिं थायो रुमा एकदम फिसाथार ओमफ्राय नै ला लोगोफोर अनलाबो देना लाबाय ओमफ्राय बेदर एवनो थाखाय पियाज दरसे हाबाय ओमफ्राय बेदरा इसिनि हारसिंनि थाखाय ओमफ्राय नै मस्ला देबाय ओमफ्राय धनिया लाबोनाय दङ धनिया बिलाइ ओमफ्राय बिथिं गेस दङ बिथिं गेस सरि नैथिं गेस ओंखाम संग्रा ओमफ्राय बे गेस ओमफ्राय दाउदैनि ट्रे मोनसे लाबोखायो आङो ओमफ्राय बिथिं खारै सरबाय थादो लोगोफोर एकदम लकेल ब्रेन्डेड थालिरनि खारै ओमफ्राय बेफोर जाबाय टेबोल ओमफ्राय जाबाय नैबे आंनि आइनिया नायनाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय केमेरा स्टेन्ड दोननो जायगाया बेफोरावनो दोनो ओमफ्राय बे ग्रिन पर्दा ना मा होनो बेखौ बेफोरो आलायसोना दोनो आरो ना लोगोफोर आंनि रुमा बेनो आरो ना ओमफ्राय नैबे जाबाय सिरि लोगोफोर बे जाबाय माने फेना हामा जादोंमोन बेखौनो फाहामनो थाखाय लाबोदोंमोन आङो ओमफ्राय फेना जेबो जायाखैमोन नै बर्डआव जादोंमोन बर्डआ सौराय नालाय पुरानाद्राय एकदम माने बियो हामा जादोंमोन बेखौ दा 100 थाखा लांबाय मेकानिकआ फाहामना लांबाय साननैसो आङो गरमाव उन्दुनो गोनां जाबाय ओमफ्राय आं लायखानोसै लोगोफोर दे लाइनिफ्राय आङो लायखानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो नै ला आङो लायखानो लाबाय सारायावसो लाखादों माने सारायाव सुनांगोन होननानै लोगोफोर होमबा आङो लायखानो दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा आं लाइ बारियाव लाइ खानायालाय आदाया सोर जाखो सोबाय लोगोफोर बेखिनाखौ बे अनलासो नालाय अनलानि थाखाय बहुत जाबाय बेखिना मोदोमनांगौबा मोदोमबानो जायो नङा होमबा अनलायाव दा बेखौ सुनोसै आरो आं लोगोफोर सुनोसै दे होमबा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था साराया दुंबाय बेदरखौ होबाय लोगोफोर दानिया एवबाय आरोना बेदरखौ एवफ्रामना लानोसै लोगोफोरनियाव हालदै बाङाय होबाय आङो बरिया बेदरा खामफ्राम जाबाय आरोना हालदै पाउडार एसे होबाय आङो ओमफ्राय खम संख्रिया नोंसोर नांगौ बायदि होना ला गावबा गाव आं एसे खम होग्रोबाय दै होनानै उनाव खारै होनोसै आरोना
दैखौ नांगौ खिनाखौ होना लाबाय लोगोफोर दा आङो खारै होनो थांबाय थादो खारैखौ होबाय आंबो नांनाय खिनाखौ नोंथांमोना नांनाय खिनाखौ होबानो जाबाय बेनिफ्राय आं अन गुन्दैखौ होनोसै लोगोफोर अन गुन्दैखौबो होबाय दा अन गुन्दै होखांनाय लोगो लोगो एसे गोदौ होनानै आङो डाइरेक्ट लाइखौबो होखाबाय लोगोफोर लाइखौ होनायनि उनाव आङो दायो बरियानो दोनबाय थानोसै आरो हारसिंनो मोनबाय थासिगोन बियो बरियानो मालाय मोननानै दैखौ राननायबाथाय माने दैया थैबाथाय नांगौ खिनाखौ फोराननानै बरियानो पाक्रास मारिना होबाय आङो लोगोफोरखौ ओमफ्राय नायदो लोगोफोर माबोरै जाखो नैला आंनि मैगङा वाव जि गोथाव जाखाबाय लोगोफोर नुनायावबो जि गोथाव नुखादोंना ये हम खाएंगे नायदो लोगोफोर मा आलुजों कुन्टुलि ना कुन्टुलिनो गयाव इदो जानोसै ओमफ्राय पियास ओमफ्राय नै आंना अनला मैगं टेस्टी टेस्टी Kita gitu sama tuh, tapi itu mana ngarnya? लोगोफोर होनबा आङो बरिया जानोसै आरोना खिनाखौ मायदिया खायबाय जानायखौ मा मोननाङा ओमफ्राय स' जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे लोगोफोर दानि नायग्राबो जेबो नङा थेंक इउ स' माच चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ टां दाबायनानै अल नटिफिकेसनाव थुनानै थेंक इउ स' माच